भारतर बिरुद्धे युद्ध करिबोलै हाजो बांग्लादेश सरकार को बिथांमोनहा दिनै आपिल खालामदों जे जोंनि जेंनाफोरखौ मार्टियास फेमिलिनि जेंनाफोरखौ जाहाथे थाबैनो सुस्रांनानै होयो। बिनि थैनि बिनिमय जों सोरजिजानाय बे बिटिआरआ नंगौना नङा? बिटिआरआ एनडिएफबि बिदा फंबाय बे 34 इयार्स संग्रामनि मोनसे फिथाइ। नाथाय दिनै मा खालामदों बिटिआर गभर्नमेन्टआ? गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोननिसिम। दिनैनि बे सेरफांगुरि आन्चलिक मार्टियास एस'सिएशननि दैदेननायाव मोनसे जुलिनि न'लाङाव जे सावरायलायदों जोङो, दा बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि आसामनि खना खनला थानाय एनडिएफबि मार्टियास न'खरनिफ्राय जे गभर्नमेन्टआ जेरैबायदि एग्रिमेन्टआव होखानाय बायदि मावफुंनो गोनां हाबा दङमोन आरो बेफोर हाबाफोरखौ मावफुङैयाव जोङो दिनै आरोबाव गोदानैनो सावरायफिननांगौ सम जानानै फैदों। मानो होनोब्ला जोङो थांनाय गोबां समनिफ्रायनो जोङो गोबां रोखोम सावरायबोबाय गभर्नमेन्टनि सायाव आरो गभर्नमेन्टजोंबो जोङो रायलायाखै नङा, रायलायबाय बिटिआर गभर्नमेन्टजों। नाथाय दिनै रायलायसेयावबो बिथांमोना जोंनि जे बिथांमोननि जे होखानाय रादाय एबा जे माबायाव लिरखानाय बेबादि हिसाबै बिथांमोना मावफुंना होयैयाव जोङो आरोबाव दुखु फोरमायदों दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जे बिथांमोना जोंनि एनडिएफबि थैनाय न'खरफोराव जेनाखि रादाय होखाजानाय बायदि 5 लाख अनसुंथाइ आरो थैनाय न'खरफोरनि जे साखरि होनो होननानै बिथांमोना गले गले बुंबाय थादोंमोन। स्वयं जोंनि हाग्रा बिफाननि फेरेंगा बसुमतारी सार बिथाङा गावनो बुंदों, गावनि खुगाजों खुदनो जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जादों बे एकर्डनि उनावबो आरो एकर्डनि सिगाङावबो बिथांमोना बारे बारे बुंदों जे जोंनि जे बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव जोंनि एनडिएफबि दुखुथिया न'खरनो जोंनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जोङो मोनफ्रोमबो थैनाय न'खराव जोङो मोनफा मोनफा साखरि होगोन होननानै आं दिनै बे न'ब्लाङांनिफ्रायनो नोंथांमोननो प्रमिस लानानै रादाय होनाय जाबाय होननानै। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय जे बिथांमोननि गभर्नमेन्टआ फैयै फैयै 5 बोसोरानो जोबनोसै। 5 बोसोर जोबनो थाखाय दिनै आरो बेसेबां दिन दंबावो, बेसेबां सान दंबावो, मात्र 4 मासल'सै, नंगौना नङा? दा बे 4 मासनि गेजेराव बिथांमोना साखरिनि खोथाखौथ' दोनथ'दो, जे मुंख्लं न'खरा जे 5 लाख थाखा मोननांगौ अनसुंथाइ बेखिनिखौबो बिथांमोना दिनैसिमाव होजोबनो हायाखै। जोंनि हिसाबाव दङ 3111 जन मुंख्लं। दा बिनि गेजेराव बिथांमोना बे मथा मथि 5 बोसोरानो जोबलांबाय नै। दा 5 बोसोरनि गेजेराव जुदि 4 बोसोर 6 मासनि गेजेराव जुदि बिथांमोना 400नि एसेल' बारा होनो हादों, अब्ला बे 3111 जनखौ होनो थाखाय बिथांमोननो बेसेबां बोसोर सम नांगोन, नंगौना नङा? आरो थांनाय जे दिल्लीयाव जे बड'लेण्ड महोत्सब जानानै थांबाय, बे महोत्सबनि गेजेराव आसामनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारा स्पष्ट भाबै बुंदों जे बिटिआर गभर्नमेन्टआव बिटिआरआ सान्ति सुक्तिया एनडिएफबिजों एकर्ड जाजानाय, नंगौना नङा? सान्ति सुक्ति एकर्ड जाजानाय, एग्रिमेन्ट जाजानाय। दा बे हिसाबै जोङो बिटिआर गभर्नमेन्टनो बोसोराव 1500 कोटि जोङो थाखा हरगासिनो दङ आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 800 कोटि थाखा होगासिनो दङ। बेखौ बिथाङा स्पष्ट भाबै रायजो राजानि सिगाङाव बुंथिदों। नाथाय बे 1500 कोटि आरो 800 कोटिनि गेजेराव बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्टआ गभर्नमेन्ट हिसाबै मा मावखो दिनैसिमाव, नंगौना नङा? जोंनि मुंख्लं न'खराव जे 5 लाख थाखा होनांगौ अनसुंथाइ जों साबसिनो होखो आरो बे एनडिएफबि बिदा फंबाय गोथाङै थानाय बिथांमोना जे अनसुंथाइ महरै 4 लाख थाखा मोननांगौ, दा बिथांमोननो साबसिनो होखो। आरो नरेन्द्र मदि बिथां सारा बुंदों स्पष्टआवनो जे थैनाय मुंख्लं न'खरफोरनो जोङो 5 लाख थाखा गासैनोबो क्लियार होजोबनो हाबाय होननानै। होजोबनो हादोंना? आं दिनै बिटिआर गभर्नमेन्टआव सोंदों। थारैनो नरेन्द्र मदि सार भारतनि प्राइम मिनिस्टार बिथां बुंनाय बायदि जे मुंख्लं न'खरनो बिथांमोना 5 लाख थाखा होजोबनो हादोंना? आरो होनो हायाखैब्ला मानि थाखाय होनो हायाखै? बेफोर थाखाखौ बिथांमोना बबेयाव खरस खालामदों, नंगौना नङा? आरो जायफ्रा एनडिएफबि बिथांमोन बिदा फंबाय गोथाङै दङ, जे बिथांमोननि थांनानै थानायनि बिथांमोननि जिउ राहा खुंनो थाखाय जे 4 लाख थाखा अनसुंथाइ होनांगौमोन, बे एमएसआव लिरनाय दङ, दफायाव लिरनाय दङ क्लियार भाबै। दा बिथांमोना बे थाखानिफ्राय साबसिनो 4 लाख थाखा होनो हायाखै। बेखौबो आं मोनसे दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बिथांमोनाव सोंथि सोंदों। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे इसिबां थाखा कौटि कौटि थाखा बोसोराव फैसेयावबो बिथांमोना दिनैसिमाव मानो होनो हायाखै? जे जायगायाव एनडिएफबिनि थैनि
बिनि उनाव जों सोरजिजानाय बे बिटिआरआ नंगौना नङा बिटिआरआ एनडिएफबि बिदा फंबाय बे 34 इयार्स संग्रामनि मोनसे फिथाइ नाथाय दिनै मा खालामदों बिटिआर गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मोनसे जोंखौ जास्ट मोनसे टपिक बहायनानै दोननाय बादिल' खामानि मावगासिनो दङ जोंनि दुखुथिया आरो मुंख्लं न'खरखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै मोजाङै नायसनाखै मोजाङै मान होआखै जों बिथांमोनाव थाङोब्ला बिथांमोना जोंजों रायलायनो सम होआ जायो आरो बिथांमोनखौ लोगो मोननो जोङो बहुत खस्थ' खालामनांगौ जायो आरो गोबां खेब नाजानायनि गेजेरजों जों बिथांमोनजों रायलायदोंब्लाबो जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोना जोंखौ माने डन्ट केयार खालामनाय बायदिखौ जों नुनो मोनगासिनो दं दासिमाव जायनि थाखाय जोङो बारे बार दा बिथांमोननि सायाव जों बाथ्रा बुंनांगौ जादों जोंहा बाथ्रा बुंनांगौनि एसेबांनि गोनांथि गैयामोन नंगौना नङा दा आं खावलायगोन जेखिनि सम दङ बे सम थासान्दियावनो बिथांमोना गावसोरनि एग्रिमेन्टआव थानाय मथे जोंनि एनडिएफबि गोथाङै थानाय बिदा फंबायफोरनि जे मोननांगौ 4 लाख थाखा पेकेज बेखौबो थाबैनो बे 3-4 मासनि गेजेराव बिथांमोना होनांगौ आरो जाय मुंख्लं न'खर बे मुंख्लं न'खरावबो बिथांमोना 5 लाख थाखाखौ थाबैनो होजोबनो थाखाय बिथांमोना आखायाव लानांगौ आरो थैनाय न'खरफोराव जाय जेरेखम फरायनाय दङ जाय जेरेखम माने डिग्री लानाय दङ बे फिसाफोरनो बिथांमोना 4 ग्रेड 3 ग्रेडआव साकरियाव सोनानै होनो माने सेस्था लानांगौ आरो सोनानै होनांगौ दिनै बे 3-4 मासनि गेजेराव खारन बिथांमोनहा मावनो थाखाय आरो बारा सम गैला दा आं बेखौ बिथांमोना गुरैयै खावलायगोन आरो जों बावैसोनि समनि गेजेरावनो बे मासनि गेजेरावनो जोङो बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारखौ जों लोगो हमगोन बिथांमोना लास्ट मा खोथा होयो जों बे हिसाबै बिथांनि खोथा मथे जों खामानिखौ मावनो थाखाय जोङो राजि दङ आरो जुदि बिथाङा बे गावनि सरकार थासान्दियाव जुदि जोंनि मोननो गोनां एक्स ग्रेसिया हिसाबै 5 लाख थाखा बेखौ जुदि होआब्ला आरो मुंख्लं गोथाङै थानाय बिदा फंबाय एनडिएफबिफोरनो जुदि 4 लाख थाखाखौ जुदि होनो जुदि हायाब्ला आरो जुदि गोथाङै थानाय जायफोर बिदा फंबाय जायफोरा साकरिनि थाखाय जग्यता दङ बे बिथांमोनखौ जुदि साकरियाव सोनानै होनो हायाब्ला तो बिथांमोनखौ फैलार सरकार होननानै जोङो बुंनो गोनां जागोन आरोखि दा आं बेखौनो गुरैयै खावलायगोन आरो बिनि गेजेराव मोनसे दङ जे थांनाय 2000 टेस्ट मोन नामा 2000 टेस्ट जे मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय माबानि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारि जे मोनसे साम' हाथाय रुपुहि बेयाव बिथांमोना मोनसे जायगा सेलेक्ट खालामनानै हाखौबो एलटमेन्ट खालामबाय होननानै आं खोनादों जों खोनानो मोनदों नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो जे बिथांमोना दिनैसिमाव मानो बेयाव मुंख्लं खाम्फाखौ लुनानै होनो हायाखै मानि थाखाय लुनानै होनो हायाखै दा बे कौटि थाखा फैनाय बाजेट फैनायखौ बिथांमोना बबे जायगायाव बाहायदों दा बेबो मोनसे जोंनि थाखाय गिदिर सोंलु दा आं खावलायगोन जे बिथांमोना गावसिनि सरकार थासान्दियाव बे खम समनि गेजेरावनो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननानै होनांगौ आरो बिथांमोना माने जोंनि जेखिनि अभाब अभियोग एनडिएफबि हिसाबै थैनाय हिसाबै बे अभाब अभियोगखौ पुरन खालामनानै होगोन होननानै आङो खावलायबाय दिनैनि दिनाव दा आं बेखिनिखौनो बिथांमोननिसिम खावलायनानै आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाहैबाय